बर' थुनलाइ आफादनि 65थि जि बोसोरारि जथुम्मा बिजिनियाव जालांनाय बरल'गाव दैमाफुरि फोथाराव बेवहाय जोङो माखासे जाहोननि थाखाय गोदान मावफुं आफादखौ जों दानो हानाय जायाखैमोन। नाथाय जोङो बेनि फ्राय दान मोनसेसोनि उनावहाय बर' थुनलाइ आफादनि संबिजिराव थाखानाय बायदियै बिसायख'थिनि राहाजों जों बेखौ सायख'नानै लानो हाबाय आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' गुवाहाटीनि नैबे समाज थुनलाइयारि हारिमुवारि मावथांखिसालि बेवहाय जोंनि जि मोनसे न'ब्लां बेवहाय जोङो दाना माने गोदान मावफुं आफादनो गोजाम मावफुं आफादा बिबानखौ होबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि आसामाव थानाय गासै 31सो जिल्ला आफादफ्रा बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि मदद आरो बिथांमोननि थुलुंगायावनो दिनै जोंनि गोजाम आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङा गोदानै जायनोखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि माने सायख'जानाय बिबानगिरि एबा आफादगिरि श्री गपिनाथ बरगयारी गेदेमानो बिबानखौ होबाय। आरो आं दिनै बुंनो लुबैदों जे दिनैनि बर' थुनलाइ आफादनि जाय गेदेमाया आफादगिरि मासियाव दिनै बिबानखौ लाबाय बिथाङा बर' थुनलाइ आफाद एबा बर' हारिनि माने सासे गोजाम दैदेनगिरिखा। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गोबाव सम गाहाय नेहाथारि, बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि बिथाङा लेङाइ आफादगिरि आरो दिनै बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। बेयो जोंनि थाखाय बेसेबांबा गेदेर सान। जों बयबो मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि जि मावनाय दांनाय बे मावनाय दांनाया जोंनि बिजोङावल' सिमा थायाखै, जोंनि राव जोंनि थुनलाइयावल' सिमा थाया। हारिनो जि समाव गोनां जायो, जोंनि हारिया जेब्ला अलखदाव गोलैयो बेफोर गासैबो अलखदनि समावबो बर' थुनलाइ आफादा खामानि मावबोदों। जोंनि गेजेराव दिनै जोंहा गोबां माने पण्डितफोर दङ, जोंहा दिनै गोबां थुनलाइगिरि दङ, दिनै जोंहा गोबां खन्थाइगिरि दङ, जोंहा दिनै गोबां रायथाइगिरिफोर दङ। जोंनि रावा दिनै भारत संबिजितनि मोनसे गनायजानाय राव आरो दिनै साहित्य एकाडेमि बायदि दिनै जों गनायजानाय मोनसे राव। बिनि थाखायनो आं दिनै बुंगोन जे बर' थुनलाइ आफादनि जि खामानि बे खामानिया मालाबाबो जोबनानै थाङा आरो जोबनानै फैया। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गोदान आफादगिरि, जोंनि गोदान माखासे लेङाइ आफादगिरि, गोदान नेहाथारि, गोदान रांगिरि, जों बेनि गेजेरजों जयैनो जोङो हारिनि थाखाय खामानि मावगोन, जोंनि राव थुनलाइनि थाखाय जों खामानि मावगोन। जों मालाबाबो जोङो उन जानानै थाया। आरो बेनिखायनो दिनै बर' हारिनि जि मोनसे सिमां, बर' हारिखौ आबुं हारि दानायनि, मास्टार रेस दानायनि बड'फानि जि सिमां, बे सिमाङा दिनै आवगायदों। मानोना दिनै जोंहा रायजो गैया, नाथाय बर' रावा भारत हादरनि संबिजिराव थिसनजानाय मोनसे राव। बे बेसेबांबा गिदिर देरगाथाव बाथ्रा। दिनै जोङो नायनो हायो जे सा सानजा भारताव माखासे रायजोफोर दं, जाय रायजो गोनां हारिफ्रानो दिनै बिथांमोननि रावा भारत संबिजितनि गनायजानाय राव नङा। दिनै बिथांमोना आफसोस खालामो, नाथाय जोंनि रावा दिनै भारत हादरनि संबिजितजों गनायजानाय मोनसे राव। बेखायनो जों दिनै देरगानो हायो। आरो बेखायनो दिनै जोंनि जि मावनो गोनां खामानि, बे मावनो गोनां खामानियाबो मालाबाबो जोबनानै फैया। मोनसे जाखांफुबाय थानाय हारि, बर'आ दिनै मोनसे जाखांफुबाय थानाय हारि। बेबायदि हारिनि थाखाय खामानिया मालाबाबो जोबनानै फैया, चेलेन्जआबो जोबनानै फैया। आरो बे गोबां चेलेन्जनि गेजेरावनो जों दिनै खामानि मावदों आरो खामानि मावनानै दिनै बर' हारिया बिश्व दरबाराव बा बुहुमाव दिनै मिथिजादों। दिनै नोंथांमोना नाय जे बागुरुम्बाया दिनै बिश्व नाङैनो मिथिजाबाय, बुहुम नाङैनो मिथिजाबाय। बे जोंनि बर' हारिनि खौसेयै जयै नाजानायनि मोनसे फिथाइ। थिग बेबायदिनो दिनै जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथा, बेखौ लानानै जोंहा दिनै गोग्गानाय दङ। आरो आं खावलायगोन जे जोंनि हारिनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया गावबा गाव बिथिङाव थानानै मा हायो बिहोमा होनांगौ, खामानि मावनांगौ। आं दिनै खावलायगोन जे जोंनि हारिनि गासैबो आफाद, जोंनि हारिनि गेजेराव थानाय गेदेमा राजखान्थिगिरि, जोंनि हारिनि गेजेराव थानाय खुंथाइगिरि, नाथाय बिथांमोना जोंनि हारिनि खोथाखौ सानो, जोंनि रावनि खोथाखौ सानो, जोंनि थुनलाइनि खोथाखौ सानो, जोंनि रावनि खोथाखौ लानानै जाहाथे जों खामानि मावनो हायो, बे मोनसे परिबेसखौ जोंनोबो होनांगौ, जोंनो होगोन, बेखौ जों मिजिंथिनाय थादों। जोबनायाव बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरदों आरो जोंनि गोदान आफादगिरि गेदेमा बिथां, जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफाद, जाहाथे जों जयैनो खामानि मावनो हायो, बिनि थाखाय आं आफा गसाइनि सेराव आर'ज गाबहरदों।